justice, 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 we want justice. justice, justice. Miyasin TISF punai rong tim jot hati na mari nai, Marinai. suno kerong mari nai. Marinai. We want justice, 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 we want justice. justice, justice. Miyasini Agartala wasini TISF ni student ono punai rong hati mari nai. Marinai. Yakai coba coli nai, Marinai. yakai coba coli nai, Marinai. yakai coba kotor coli nai. Marinai. We want justice, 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 we want justice. justice, justice. TISF long live, Long live, long live, TISF long live. long live, long live. We want justice, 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 we want justice, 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 justice. justice, justice. Miyasini TISF rong no bunai rong no sasti mari nai. Marinai. Miyasini TISF no bunai rong no sasti mari nai. Marinai. Corona aloma masop nai. Marinai. We want justice, Justice, justice. Kokrok no roman script matun nai. Marinai. Kokrok no roman script by makai nai. Marinai. We want justice, Justice, justice. we want roman script. তিনি ও প্রটেস্টলি খাইলেমানি তো সাগা पुलियानो हामबाय जोंनि मिडिया पार्सनसनो जों दिनै 26 आसानबारि कन्स्टिट्युशननि जोंनि तिब्रामाव थानांगै जों दिनै कायसा प्रोटेस्ट रेलि मा खायखा तामनि हिमालया मिया आगत लाव एबा आगलिव जों दुखा जोंनि टिआइएस जोंनि जोंनि ताखौ हुकसं दिनै जोंनि ककब्रक कक जोंनि मानि ककनो सानै बरं मिया जे रेलि बा प्रोटेस्ट खायथिनि बरंनो दिनै जोंनि प्रशासन एबा पुलिस रक बरंनो जे बुटक खायखा बुखा बा तुइ सारका आबरे गेस हिखा बमा खायखा बुमान टंमारक जों नुखा आबरो नगै जों दिनै टंमालिया जों दिनै नंखरमा फायखा आबनो बुसां दिनो आबा हांखा जों तेबो कटर खालायनाय तांगै बरक दिनै मानि कक दिनै ककब्रक कक तै दिनै रुमान स्क्रिप्टनो सानमोन बागै बरं तांगै बुखा आबनो दिनै प्रश्न तंनाय आबनो सानामो जों मांगाय जों तेबो नगौ जों दिनै बरक जों दिनै बागै दिनै थिनांनि बागै जों दिनै ककनो जों तामबो सानाय तामबो सिनाय आबो दिनै इच्छासे जोंथ' साया जे टमा कसन रक बा खांग्राय रक बा वानसारक जों जाहिनो बरंनो जों दिनै ककब्रक सुरुंटु बा दिनै ककब्रक गाय बरक मा सोंनाय जों साया जों तांमोनाय जों दिनै तिब्रासरक दिनै ककब्रक ककनो जों जाते रोमान स्क्रिप्ट बाय उंटोनि जों दिनै सानामो जों मांगौ आउन बागै जों दिनै मा फायगारो तै सानामो जों मांगाय जेबो नंदे जों नुगो आईपीएफ तै दिनै बीजेपी नि एमएलए तै मिनिस्टार नो जों मा सानाय तानि हिमालया जों दिनै रोमान स्क्रिप्ट तां थांका दिनै बरक मैक्सिमाम गरै जों गरै बागै जों दिनै जों परना थांनाय तामो जों टाउनाव थांनाया दिनै बरक गरै जों पाहाराव मा पनाय पाहाराव बेसिरभाग तामो बांला जों दिनै बांला मा पर आउन बागै जों दिनै रोमान स्क्रिप्ट नो जों मा सानका जेबो नंदे जों तेबो नुगो दिनै एमएलए बा मिनिस्टार बरक गाय रां फैसा गोनां बरक बाटा मानो हयतो 85 to 90,000 मानो बरक मानलि बरक बंनि बुसा बुतै तै बुफायं बां तो जिसान बां तो बरक आगरला दंगो प्लास बरक गाय डन बस्को हलि क्रस हाई स्कुलाव परि दंगो किन्तु सिनि बरक करिन बागै जों टाउनाव परि मैया आउन बागै जों दिनै जों नुखाना फेसबुक तो व्हाट्सएप तो बेबाग जागोन बा दिनै मिनिस्टार फां तो बरक मेमोरेन्डम निखाय जतनो इंग्लिश बाय बां मासुयो आउन बागै जों दिनै जों मा सानो जेरै ककब्रक कक न जों रोमान स्क्रिप्ट बाय मां तो होनै जों मा सानो तै जों आबनो सानमो जों गा पाइथागो आं ताङै दिनै टिआइएस नो बरक माबो दिनै कक दिनै मानि ककनो जों रोमान स्क्रिप्ट सामने ताङो अपराध थाया आबनि तिनो जों दिनै प्रोटेस्ट खायमा लायो अब जाते नेक्स्ट टाइम बरक अब हाइटां तो तै जे बुनाय बुटक खायनाय न आ पुलिस न बा प्रशासन जों दिगे बरनो सासि नां तो याखाय जों बसाङो तेबो कटर खायनाय नै आं सानामो जों मानंगो हामबाय मिडिया दाखौ संना जों म प्रोटेस्ट रेलि खालामोन मिया जे गथनां थामानि जिनि बुरि दंनाय टिआइएस एबं तो सारा तिरफ्रा टिआइएस याफां तो टिएस एबं तो जे तिब्रा सांगै अ जागा सोरंगै दंनाय बरकनि जे नांमानि कम्फर्टेबल जों रमदि रोमान स्क्रिप्ट तांगै इंग्लिश आमाहाय सैना नाकाखाय आरो जिकुनु प्रेक्टिकली कक साना थाखाय एन्ट्रान्स एग्जाम होंनानि थाखाय आंखाय जों देबनागरी हरफ बैबो जिकुनु एन्ट्रान्स एग्जाम क्रेक खायमांला बांला तो गोरैनि गोरै जों आबन बगै जे डेभलप जे रफा जे लैंग्वेज डेभलप आबनो फलुमा खायो ओ जागाव जों सारा त्रिपुरा आगिनो हयते न जोंनो बेंगली बायखाय कबजाखाय तनिबो ओमफ्राय आबोनि बागै जों परिना परिया जों सिनि भाषा सिनि मानि कमनो तामबाय सिने सिया आ जागाव जों रोमान स्क्रिप्ट सातानि सिनि तामो प्रब्लेम माने ताम साया त आ जागा त कोनो जातिगत पलिटिक्स नि कक खाया
अबो तो सिनि मुं सिनि कक्से जों तामै सेके सिनि पारफेक्टली कम्फर्टेबल लों जों सुइतो सिनि फाइनाय जराव चेराइराव गाहामबो परिमान आबुन बगैसे मियाओ जे डिमान्ड खाया आसक दिन सुनो सरकारि भाबे ख्लाइ जागिया माने रिजागिया ता कब्रक बेंगली बाय सैहिम बरक साव आबो तो उंगिया ता माने सिनि जे साजागलिया ता जों आते हे बेंगली बाय बरनो बसं ता नंनि बेंगली लैंग्वेज देबनागरि बाय सैहिम सागा बरक बाहाय मा दं आ जागाव ताबो कक्कसाना मुसुमानिखाय जों ताबो जे एसेम्बलियाव दं दनाय जे ताबो सरकाराव दं दंनाय बीजेपी एमएलए मिनिस्टारावनो गायसननाय रिक्वेस्ट नरक साइमानो ब जागाव दफा लैंग्वेज नो डेभलप खाय इनकोना नां ब जागाव पलिटिक्स थेपाना नां आबो गाहाम गे साइमानो ब जागा जत जागा पलिटिक्स नै बासन गाहाम लिमा बाया आं खाखायो फाइनाय जराव नरक ब जिकुनु मीटिंग सिटिंग टेक्स बा मोबाइल बाय खायना थाका नरक देबनागरिगो पाछा आबो बाय सै ख्लाइमांला आबोता बेंगली बे नरक ख्लाइमांला तारमान रोमान स्क्रिप्ट नांगो ओंगाय जों नायनाय जागा डिफारेंट गाय सुनो जागानो तनि तलावो जाते जों आईएएस जेकुन आईआईटी आईआईएम आबो रगो जों आइडिया ता फायतुन बुलाय तबलाय बुथ फायके सक चालाय केस चालाय आरो मं सुनो कुलगि तंतुन साधारण तो ताबुक चेराय रक किसा सिवि डेभलपमेंगि रोमान स्क्रिप्ट सानदानेसे अमा हायके ताम गामि पुलिस रि आरो बुरिनानि बरक तो साया खन खलायगा जे नुगमानि मते बरक रिंखा गवर्नर कक सालायनाय हने आवन परे सालाया सरि हामे हे साइरेपो आरो सि जाकी सुंलाय खेबले गाबा तामबा हताचा भागे सरि हामियां थाका तार माने पलिसि जाते सिनि बरलंनो आ जागान मकर खाकसा तानुक थुन आथिके खलबि तन्न नाय आबनो जों फाइनाय जरानि बागै सिनि रोमान स्क्रिप्ट जों जे ताबुक यूएसए बा इंग्लैंड जिकुनु यूनाइटेड किंगडम आ भाषा जों आबनो नांगो रोमान स्क्रिप्ट बांलाते देबनागरियो जों सैना थाका पना थाका जों मा मांगलाक आबो सिनि कम्फर्टेबल याता सिनि चॉइस याता आ जागा जों गुबुनि लैंग्वेज जों बात खैरिया नरक मति ताखायदि मतिया जों अबो साजागो जों अबो बन चलेना आ कक सिमिसिबले असनो जकनो महै सिचुएशन जेराव दा बरक तो रिनासि गसेयां दं ओंखाय नों चिनि तिब्रा सारलु करकनो ताम कसांनाय नों जों अ जागाव कायसा बुजि थाय दङ माने रिया ओंगैनो मानो ताङै रिया हांगाखाय माने अ जागा तो कालार दुइटा दङ जों जतन साइमानो आबोनि बागै सुनो बंनि हलाय ता सितुन तानक थुन बायरेनि जे बाहायके डेभलपिं बाहायके सोसाइटी सिनि आगक बाहायके एजुकेशन सिस्टेम सिनि डेभलपिं मान आबोनो बरं नाया आबोन बागै कासुओ हंगाय जों मुभमेन्ट खाय थानाय जों सानाय जे सरकारो ताक दं दङै बीजेपी जिकुनु सिनि बरकबो दङ बरकबो अबनो किसा सिकेन्से मेटारसे आबोनो ख्लाय रिथुन आबरो नाय अ जागा कोनो पलिटिकलि बुया कोनो का बुया जस्ट म सिनि लैंग्वेज जों जे कक बाय जों जे सानमानि आबनो जों सिनि जे कम्फर्टेबल जों जे सुइतो जों जे आबो बायनो जों ख्लायना नांगौ